दिनै जोंनि बर'आ जाम्बा जाम्बि दिनै बिजिरसालियाव लांजायो। जों दिनै मेजिस्ट्रेट जानो हाबासो जोंहा मानाव गेदेर प्रमद बर' नोंथांमोन बिनि सायाव एसे नोजोर होबा। नैबे भिडिअआवहाय मानाव गेदेर बर'निनो लयार गोबाङा सिनाया बिथां सारनिफ्राय फोद खेंफोरथि साफ्रोमबो बर'फ्रा खोनासंनानै लानाया गाहाम आरो जायफ्रा फिसाफोराबो उकिल बा ल' लाइनाव थांनो गोसो बैसोरनि थाखायबो मस्ट इम्परटेन्ट आरो बर' जेनेरेसनफोरनि थाखाय नायजोबबा बुजिनाय नङा गोबांथार खोथा दङ आरो गोबां मिथिनानै लागोन जों बिथांनिफ्राय नैबे भिडिअखौ नायग्रोदो। आङो बिलिफां समाव दान्दिसे नोंथांमोननि सिगाङाव मोनसे टपिक स्पेसियेलि मोनसे टपिकखौ लानानै आं दिनै ओंखारबोदों बड'लेण्ड रायजो राजा नोंथांमोननिसिम। दा बर्तमान जितु सिचुवेसन माखासे कनस्टिटिउसनेल अर्थात सांबिधानिक जितु माखासे इस्यु जाय थाखुमानानै थानाय अर्थात नुयि आन्दोआव थानाय आं बिनि सायाव फंनैसो बिबुंथि लाखिनानै दिनै फैदों। बाथ्राया जाहैबाय मा जिहेतु मोनसे हादोर जानायाव जोंहा माखासे डिपार्टमेन्ट थायो जेरै लिस्ट इउनियन लिस्ट होनो जायखौ 100टा डिपार्टमेन्ट दं इउनियन लिस्टआव। थिग बेबायदिनो जोंहा कनकारेन्ट लिस्टआव 10 दङ which are used in a state as well as the union common। दा जेरै फरेस्ट इडुकेसन थिग बेफोरबायदि कमन निजा स्टेटआबो थायो इउनियनाबो बेखौ कमनलि बाहायनो हायो एज पार द रिजन अर द भिजिबिलिटि अफ द स्टेट बेखौ लानानै बे कनकारेन्ट लिस्ट होनो जायखौ बे कमन बेखौ स्टेटआव बाहायनो हायो इउनियनाव बाहायनो हायो। दा फैयै थिग बिदिनो आं दहायनो बुंखाबाय इउनियन लिस्टआव 100 कनकारेन्ट लिस्टआव 10 ओमफ्राय जोंहा स्टेट लिस्टआव 61 अर्थात दे आर ट्रेन्सफार्ड साबजेक्ट। दा फैयै जोंना बिटिसिआवबो थिग बिदिनो 39टा ट्रेन्सफार्ड डिपार्टमेन्ट दङ। दा दाख्लैनि बावै जोंहा बिटिआर सुक्तियाव जोंनो मोनसे डिपार्टमेन्ट आं खोनानो मोन्दोंमोन खिन्थु बेसेबां बे बुस्थुआ मा होनो बाहायजादोंना जायाखै डिपार्टमेन्ट आंहा खिन्थु आं नुनायाव एसे खम नुदों आरो अर्थात नुवाखैनो बोसोरब्रैयाव जोबनोसै नै दा बेहाय मा जादों नाय जोंनाव मोनसे डिपार्टमेन्ट दं बड'लेण्ड वेलफेयार डिपार्टमेन्ट। बे बड'लेण्ड वेलफेयार डिपार्टमेन्टनि खामानिया मा आं आसलथे हमनो हायाखै। मानो हायाखै होनबा नाय बाजेटआ जेब्ला जोङो सेन्ट्रेलनिफ्राय स्टेटआव फैयो एज पार लिस्ट वाइज फैयो। दा जेरै हेल्थ मिनिस्ट्रि डिफेन्स मिनिस्ट्रि इडुकेसन गावबागाव डिपार्टमेन्ट दंखायो। दा जों आं दहायनो होनबाय थादों इउनियनाव जाय 100टा डिपार्टमेन्ट दं थिग बिदिनो जोंनो आसामनो ट्रेन्सफार्ड साबजेक्टआ दङ 61। दा फैयै जोंनो 2003 फेब्रुवारिनि बिएलटिनि एकर्डआव जोंना 39 डिपार्टमेन्ट 40मोन मोनसेखौ जिहेतु जोंहा फाइनेन्सआ गैया नालाय रिलिफ एन्ड रिहेबिलिटेसनखौ लांफिनदों। दा फैयै मा बे बड'लेण्ड वेलफेयार डिपार्टमेन्टनि खामानिया मा that is not recognized ministry बा recognized ministry नङाबा बेहाय बाजेटआ अबेनिफ्राय फैगोन। दा जाय बिथांमोना दिनै जोंहा पलिटिकेल साइन्स लादों बिथांमोना मोनथिगोन जे मोनथाम लिस्ट स्टेट लिस्ट इउनियन लिस्ट एन्ड कनकारेन्ट लिस्ट बे मोनथाम लिस्टआवसो बाजेटआ फैयो। होमबा दा थिग बिदि अटल बिहारी बाजपेयीआ 2003आव जेब्ला बिजेपि सरकारा फैयै जोबनोसै बे समाव मा जादों नर्थ इस्टखौ मोजां मोननानै बै समनि गुड वेल विचार्स बिजेपिनि जेरै जोंहा अटल बिहारी बाजपेयी सुषमा स्वराज थिग बिदिनो जोंहा दंबावोमोन मा होनो GMC बालायोगी थिग बेफोरबायदि मोजां रिनाउड बिजेपिनि पलिटिसियान दंमोन जाय नर्थ इस्टखौ मोजां मोनोमोन जायनि थाखाय बिथांमोना 2003आव डनार मिनिस्ट्रि खालामदों स्पेसियेलि टु लुक आफ्टार द नर्थ इस्ट रिजन। बिनि उनाव मोनसे डिपार्टमेन्ट खालामबावदों बिथांमोना नेशनेल हाइवे अथरिटि अफ इन्डिया बे जाहैबाय आन्डार दा इउनियन लिस्ट बिथांमोना बानायदों। दा आं बेखौ दिनै मानो रिलिभेन्सियाव लाबोदों जाहैबाय बाजेटआ मायाव फैयो जियो रिकगनाइज डिपार्टमेन्ट उइदिन द इन्डियान पार्लियामेन्टारि सिस्टेम बा इन्डियान कनस्टिटिउसनेल सिस्टेमाव जि बुस्थुआ रिकगनाइज बेहायसो बाजेटआ फैयो। होमबा जोंहा दिनै बिटिआरआव मोनसे लेप्स जादोंना रायजो नोंथांमोन बे लेप्सआनो जाहैबाय बड'लेण्ड वेलफेयार डिपार्टमेन्ट इज टु लुक आफ्टार द प्रब्लेम्स एन्ड हेपेनिंस व्हाट आर द हेपेनिंस अफ बिटिआर रिजन। दा जों बेजों बिटिआर रिजनाव बे बड'लेण्ड वेलफेयार डिपार्टमेन्टआ जोंनि प्रब्लेम बे ओनसोलनि प्रब्लेमखौ सल्भ खालामनो हादोंना हायाखै आंनि मथेथ' हायाखै। नाम गन्धखौनो नुवाखै आं बे सासे सेक्रेटारि गावबुरा बायदि दोननानै मा खामानि जागासिनो दं। दा थिग बेबायदिनो मा जोंहा मोनसे डिपार्टमेन्ट दंबावोमोन बे डिपार्टमेन्टआ मा
दा जेरै सेपारेट डाइरेक्टरेटखौ नायलाय नों रायजो जोंहा बे बिटिआर ओनसोलाव एपइन्टमेन्टनि प्रब्लेम साबजेक्ट टिचारनि प्रब्लेम थिग बिदिनो बिजाब मोनिनि प्रब्लेम बेखौ नायनोथ' जोंनो ट्रेन्सफार मोनसे हरबावदोंमोन सेपारेट डाइरेक्टरेट मा खामानि मावखो बिनिखौथ' आं खामानि नुवाखै आरो स्पेसियेलि आं एडभकेट हिसाबै रायजो राजानिसिम मोनसे खुलुमनाय बे जोंनि जाथि थांनाय थैनायनि बेहाय मोनसे थाखुमाना दं बे जाहैबाय मा जेब्ला जोङो दिनै बर' गथ'फ्रा दिनै मोजां मोजां लयार्स एडभकेटफोर ओंखारबोदों बे एडभकेटआ बोरै जागोन दिनै फरायदों जों एडभकेट हिसाबै जों प्रेक्टिसल' खालामबाय थादों खिन्थु जों दिनै गोजौ मासि अर्थात बिजिरगिरि जों मानो सुबिदा मोनाखै जों जायखौ होनदोङो जाज मेजिस्ट्रेट जों मानो जानो मोनाखै बिनि कारनानो जाहैबाय दिनै जों 100 मार्क्स मेन्डेटरि एग्जामाव जोङो दिनै एसामिस मिडियामनि जों लिरथारनांगौ जेरावनोखि आं बिमानि गोरबोनिफ्राय जोनोम मोननायनिफ्राय मेट्रिकसिम एमएसिम आं बर' मिडियाम सोरबा इंलिश मिडियाम जानानै दिनै गावनि जिबनखौ दाबोदों बेजोंनो उकिल जाबोदों होमबा बेहाय आङो दिनै आंखौ 100 मार्क्स जुदि एसामिसनि आं लिरनो हायोब्ला आं बोरै हानो दा बिनिखायनो रुलिं सरकारा एसे इनिसियेटिभ लानांगौ बेहायथ' खुनु इउपिपिएल बिपिएफ बिजेपि गैया दिनै जाथिया थांना थाबासो जों इउपिपिएल खालामनो हागोन बिजेपि खालामनो हागोन दिनै जों कंग्रेस खालामनो हागोन सोरबा नों नानानथा पार्टि जिथु दं जोंहा नेसनेलाइज होमबासो जों खालामनो हागोन दा बाथ्राया मा जाहैदों जोंहा दिनै मोनथाम फेसनि आन्दलन थांबाय जों जेराव बिएससि बिटिसि बिटिआर जोंहा बिदा फंबाय बिएलटिनिफ्राय लानानै एनडिएफिनो लानानै बिजिरसालियाव सोर बिजिरो मेजिस्ट्रेटफ्रासो बिजिरो दा बै मेजिस्ट्रेट जानो थाखाय जों मा जोंनि बर' गथ'आबोथ' जानो हानांगोन दा जानो थाखाय मा जोङो दिनै बर'निबो लिरनो मोननांगोन दिनै एसामिसफ्रा बिथांमोना 100 मार्क्स गाव गावनि बिमा रावजों लिरनो मोनो जोंबो दिनै 8 सिडिउल जोंनि बिमा रावा दिनै बिएलटि बिदा फंबायफ्रा 2003आवनो सोना फोरबोखानाय होमबा जों दिनै जुडिसियारिनि मेकानिजमाव हाबनानै जोंनि लिडारफोरा बेखौ लायोबा मोजां इनिसियेटिभ मानो होननानै बुङोबा जों बेहाय जुदि मेन्डेटरि 100 मार्क्स जुडिसियेल सिस्टेमाव जुदि जों सोनो हायोब्लासो आं बायदि बा आंनि बिदा फंबाय आंनि सोरबा बिब' बिनानाव जाय दिनै मेजिस्ट्रेट जाज जानो लुबैदों जों बिजिरगिरिनि गोजौ मासियाव थांनो लुबैदों होमबासो जों जानो हागोन बे मोनसे जोंनि जाथिनि थांनाय थैनायनि दङ दिनै जोंनि बर'आ जाम्बा जाम्बि दिनै बिजिरसालियाव लांजायो खिन्थु जेसे जों जाथिनि सेन्टिमेन्टआ एसेबाबो गाव गावनि मेजिस्ट्रेटआबो थागोन होमबा दिनै जोंनि जाम्बाया दिनै फासि जागासिनो दं पुलिस थानानिफ्राय लानानै बा अफिस आदालतनि जों बाहायजागासिनो दं बै बाहायनायखौ जाहाथे जों मोनसे खोन्दोआव जोङो जोंनि सिस्टेमाव लाबोनो थाखाय जे बर'आबो मेजिस्ट्रेट ओंखारबाय बिथांमोनाबो बिजिरनो हानाय लेभेलाव फैबाय जोङो दिनै सेसन जाज दिनै सिजिएम जाजनिफ्राय लाना जोङो डिस्ट्रिक्ट जाजनिफ्राय लाना जों हाइ कर्टनिफ्राय थांना सुप्रिम कर्टनिफ्राय थांना बोरै ओंखारगोन जेब्ला जोंनि बर' मिडियाम रावजों जों जेब्ला फंसे फंनै खोथा जों लिरनानै जों दिनै मेजिस्ट्रेट जानो हाबासो जोङो जाज जानो हागोन जायनि थाखाय जोंहा मानाव गेदेर प्रमद बर' नोंथां लोगोसे दिपेन बर' नोंथां लोगोसे बिरोधि दलाव थानाय दिनै बिपिएफनि लिडार नोंथांमोन बिनि सायाव एसे नोजोर होबा हामगौ आं दिनै क्रिटिसिजमनि नामाव आं दिनै सोरबा रुलिं सरकारखौ क्रिटिसाइज खालामनो लुबैयो खिन्थु आं बुंनायाव दिनै जोंहा बर' बिदा फंबाय एडभकेटआ बेसेबां बेनिफिट जागोन आंहा बैखौसो नोजोर बोनानै आं दिनै लाइभ फैनांगौ जादों जों दिनै ओंखारफुनाय जोलैनि गथ'फ्रानो जुदि बेखौ मोनथिनानै जों थायोब्ला आरो जोंनि मोनसे जेनेरेसन आरो दिनै लेफ्ट जाबावगोन जायनि थाखाय जों बेखौ बारम्बार सुबिदा होनो थिग बेबायदिनो आङो जोंहा जोंनिनो सिनियर जोंहा दङ हाइकर्टआव सानैसो बिथांमोना इनिसियेटिभ लाबाय थादों थिग बेबायदिनो मेम'रेन्डामबो हरनाय जादों जोंहा दा बर्थमाननि स्पिकार बिस्वजित सारनोबो जों स्पिकार बिथाङाबो माखासे साम एक्सटेन्ट हेल्प खालामदों आरो बे अन प्रसेसआव दंबाय थायो आरो जों रिसेन्टलि जों मिट खालामबावगोन बे इस्युखौ लानानैनो जाहाथे जोंनि गथ'फ्रा थाबैनो फैगौ एग्जामफोरनिफ्राय बर' मिडियामाव जों लिरनो मोनो स्पेसियेलि मोनसे साबजेक्ट दे जोंनि स्पिकारा दिनै माखासे मोजां खामानि मावदों दा जेरै जों हाबग्रा जोंनि बायखोन्दा नेरसोनखौ जों नुनो मोन्दों दिनै दिसपुर थिग बेबायदिनो जोंनि बर' मेजिस्ट्रेट प्रत्येक कर्टआवनो जों सानै साथाम जों नुनो मोनो बेखौ 10 बोसोरनि गेजेराव बे थांखिखौ लानानैसो आं दिनै रायजो राजानिसिम मेसेज हरदों जाहाथे जों इउपिपिएल सोरबा बिपिएफ सोरबा कंग्रेस बे इस्युनि सायावल' जों दिनै नांथाबना थानानै जाला जों बै दिनखौ गारबोबाय
खारन मोनसे खोथा दङ जोंहा दिनै आन्दलनाव जों बै सम हाथियारनि दावबाय इंराजियाव मोनसे खोथा दं पेन इज माइटियार देन स्वord दिनै जोङो दावहाखौ जुदि मोनसे गोजौ लेभेलाव लांनोबा जों खोलोमनि दावहाखौ जों लांफिननांगोन दा बिनि थाखाय जोङो दा नै बर्तमान एडभकेट बिथांमोननोबो जाहाथे दानि रुलिं गभर्नमेन्टनि पलिटिशियानफ्रा एसेबाबो मोनसे सफ्ट कर्नार बिथांमोननि थाखायबो जाहाथे सानो मानो होनोबा बै एडभकेट बिथांमोनानो दिनै जोंनि सोरबा जाथिनि लिडारफ्रा अलखदाव गोलैबा बिथांमोनानो बिजिरनानै साफा साफा जोङो दिनै मोजां बिसारखौ जों होनो हायो जोंनि जाथिनि थाखायबो